दा आङो हालेवनानै फैबाय आरो ना ओमफ्राय ओरैजाय नै नालेबा दालि सुगासिनो मा ओंख्रि दालि ओंख्रि ओइ हा दालि ओंख्रि माखौ गोदोना A few moments later. 오토매틱 가만히 오토매틱 가만히 우리 반세나이 김치네 가리 Finally guys, I'm the dream car. Ayo, Sono. 우리 자이라이 우리 우리 iPhone 14 bro. दा आङो बारियाव हाग्रायावनो फैबाय आरोना एसे दसे नालेबजों नांलाय खमलायनो अट'मेटिक फैसानि थाखानि जायो आरोना जोङो मिडिल क्लास मानसिफ्रा बिदिनो जाखायो खोमादां जेसेबां फैसा खामायो एसेनो थाङो थ' नै फाथोआवबो गार ओरैजाय माइआवबो गार ट्रेक्टराबो गाज्रि बुंनोनो हाया आरो ना अट'मेटिक मा खालामनानै जानांगौ फाग्लासो आसुरित जागोन नुबाय गासिबो लेथ्रा न'फ्रानो गैया गरिब नालाय फाग्लासो नै गरिबबाबो नाय गाइखेर सामफ्रामबो बायो मा खालामनो साहाबो लोंनो लुगैयो गरिब मानसिबाबो माहाजोन बायदि एसे देखायनांगौ नालाय मा नालेब मा सिजा आया जाम्बिया ओइ बाथौ लिरदों आरो ना नै नालेबा आयु रायलायलानो ओइ जाम्बि ओरैलाय जाम्बि आयु जाम्बिया गाबदों नामा दां ओइ जाम्बि आयु फाग्ला जागोनलै रायलायला खुनु खोथा गैया नै आं फुजा होनो बाथौ लिरदों नै लिरखांबाय मोनसे ओमफ्राय दा लिरबावनोसै बिस्थिबार पुर्निमा आरोना नै जा फुजा होयो बिदिबाथाय बिदि समाव ओमफ्राय नै खामना लायनानै थागोन नै लिरबावनोसै ये बकरी है ना बकरी ये ने बकरी नहीं ने और से तो से नांग लायखांनो फादोंसो हावसोबाय आरोखि नै अलसियाथारना आंजों रायजानानै दासो सावसोबाय आरो ना बेलासिनि ओंखाम जादोंमोन नै आलु बाथोन दंमोन ओंखाम नै दालि ओंख्रिमोन जाखांबाय आरो ना नै स्लिमनो गोथावनो ओरै फारसे हिनजाव नै माखौबा जिरायगासिनो ओइ नै हांसो मानिया जमदों ओंखाम जानो बुस्थुआनो थोरसियाव ओंखामानो गैला दा जाखांनानै दसे जिरायबाय आरो ना नै ओरैजाय नालेबा गय खावदों सैगासिनो आरो ना आयु दहाय नांलायलायनानै माखौबा नै गोजा थुलायदों लाय ओरै गायजोलाय नै गोजानो साफा नुदोंथ' आयु दसे जिरायबाय बिथिंजाय बेरा होनो दहाय फाथिना सावदोंमोन ना नैबेखौ बानायबाय आरो ना आङो दा खानायखौ दिन्थिलायासै आरो ना अ माय गड खानायखौ दिन्थिलायासै इयो उन्दुलायबाय दसेखिनि नै बानायखांबाय बेखौ दानस'नांसिगौ ओरै साइडनिखौ हास'गोन आरो ना A few moments later.
Pilih. Ya udah. Angsa. Hei. Ayo maju. Ayo di mana? Ada kawan orang. A few moments later. Ngelap, pilih foto camnya. Pede, foto camnya. Ya. Kita berapa testing. Le. Hai, program seperti. Kunci kutumnya. Dah pilih. Vistum dah kesana mana mah? Anglam, baik dulu. Dah buka. Bukanan labu kah? Bukanan labu kah? Jingkina kadang arna nih. Ya, yo, ma kalam berbeda jingkina kulai. Jangan yang kerja. Ini mana yang kerja? Mana runa kadang arna. Bang. A few moments later. Oh, ini musuh apa dia? Hapus bayi malah ni musuh biar ni bayi malah ni musuh arna. Hei, har. Kita apa? Lesuah karju boy, palo, so. Ini ang berma kudus lain sini benar kita dah gaya berat ultia manusia ni. Dah dah. Apa? Manusia bagus terlihat rezal aja mana? Mithai hari dulu lepas online lagi ni. Sampai bayi hari geki busu jaba online lagi nama ni. Dia bayi nalep ko dunia. Jalan. Online lagi ni artis. Ini ngah. Ini beja. Jabai dah. Nah dia, apa on kena na kompre. Una. Ayah, nomor kus nama. Ayah, nomor kus nama. Kus tulen ya. Ya, nomor go. Pura nomor go. Ke tu bah. Mabalai mana nang lain baru. Ni arna naliba kakek guke mawa kabe kapta guys ni asfrit. Ubi berkaman gonde. Ikut berkenan guna. Ayo. Pagla sih jangan. Ya. Bukan lah biji bukan aku anglam anglam. Pagla jangan. Kawan ini aja sih ni guys ni. Oi, kere. Ada na. Kelip sih. Hei. Direct ganglap gelibe. दा आङो बर' बाजाराव थांनो ओंखारदों आरोना एसे मेथाइ जाहैनोसै ओरैनो बारहावानो आरामसे नै नालेबा सिगां बेरायनो फैदों दाम्पारबो खारदों साइकेलजों थांसै आरामसे थांसै आदा मिथिबाय आं मेथाइ लाबोगोन लाबोआ मिथिया बारहावा जाजाहैनोसै आरोना बिस्थिबाराव मा नोङो मानि सिंग्रा आयौ लामाया हाद्रि गोजा दाम्पारा थांबाय साम' सोबनाय बायदि सोबथारगौमोन आं नोंनि बै सबायनि माखौ आगै जेबो खुद बायदि लाथायै सिथाबलायथारगौमोन नोंजोंनो आगै साम' सोबनाय बायदि सोबथारगौमोन आं नोंनि बै सबाय बिमाखौ आगै